जे बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों सनितपुर बिस्वनाथआबो जे बे बिटिसिआव बा बिटिएडिआव बा बिटिआरआव हाबगोन होननाय खोथायाव जोंहा दासिम फोथायनाय गैया। गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांजोबथारगोन होननानै आं आसा खालामहरनाय थाबाय। दा जोंहा गोबां समाव गामि दानख'नाय आरो सोस'ननायनि सायाव दावराव दावसि जाबाय थायो नङा होमबा ना? दा बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो प्रुफनि गेजेरजों बुंनो फोरमायनो आं सानदों आरो आं सानदों बे भिडिअआनो गामि सोस'ननाय आरो दानख'नायनि सायाव लास्ट जागोन होननानै आं बिनि सायाव बुंबावनाय नंला होननानै आं सानबाय। दा गिबियाव बे गामि सोस'ननाय आरो दानख'नायनि सायाव रायलायनो थाङोब्ला जों मोनथाम सोदोबखौ मोजाङै मिथिग्रोना लानाया मोजां, जायखौ एक्सक्लुसन, इनक्लुजन आरो एक्सटेनसन होननानै बुंदों नङा होमबा? दा आं गिबियाव एक्सक्लुजननि खोथाखौ बुंग्रोगोन। एक्सक्लुजन माने दानख'नाय आरो खाथि खालानि एरियाफोरखौ दानख'नाय, माने बिटिआरनिफ्रायनो दानख'गोन आरो बिटिसिनिफ्रायनो हो। दा बबे फारसेजों दानख'गोन बिनि खोथा गैया। साहा दानख'गोन ना खोला दानख'गोन ना सानजा दानख'गोन ना सोनाब दानख'गोन नङा होमबा? दा बेयाव जुदि सानजायाव दानख'नाय जायोब्लाथ' हाबखालानो सनितपुर बिस्वनाथआ नङा होमबा ना? दा बाद होदो बेखौबो। दा मोनसेया फैलायबाय जोंहा इनक्लुजन। इनक्लुजनआ माने सोफादेरनाय, एरियानि खाथि खालानिखौ सोदेरनाय, बेखौ होनो इनक्लुजन। जेनेखा आंनि मोनसे देहा हो जानानै लोंनानै मोदोम जाबाय, उदै फारसे बारायगोन ना बिखुंजों बारायगोन बिनि खोथा गैया, जागोन आरो बारायगोन आरो नङा होमबा ना? बेखौ होनो इनक्लुजन। दा मोनसेया जाहैबाय एक्सटेनसन, मस्ट इम्परटेन्ट। एक्सटेनसन माने फोलावनाय, गोलाव खालामनाय हो, बेयाव गुवार खालामनायनि खोथा फैयाखै, फोलावलांनायखौ बुंदों। दा फोलावलांनोब्ला जों बबे माबायदि जानांगोन? दा जों साहाथिंजायथ' जों फोलावनो हाया, खारन साहाथिं अरुणाचल आरो भुटानसो थाबाय। सोनाबहाबो हाया, ओरैजाय वेस्ट बेंगल थाहैबाय। आरो खोलाहाथ' जोंनि बिनायानो सोनाब नंखाया नङा होमबा? जोंनिया होमबा माजों जागोन? सानजाहाजों एक्सटेनसनजों जायोब्ला सानजाहा बाराय जागोन। दा जोंनियाव मा जाहैबाय, बे जाय एक्सटेनसन होननाय सोदोबा बियो बिटिआर एकर्डआव गैया, मोनथिबाय? दा बिटिआर एकर्डआव जुदि एक्सटेनसन गैयाब्ला सनितपुर आरो बिस्वनाथआ हाबफाया आरो हाबखाथारा। बे बाथ्राखौ नोंथांमोना नंखाय सानदोंब्ला, बुंनाया गोरोन्थि जादों बायदि मोनदोंब्ला डिक्सनारियाव नङाबा गुगोलाव नाय। आरो बे जाय एक्सटेनसन गैया होननाय सोदोब बाथ्रा, बे आंनि खुगानि बाथ्रा नङा रायजोफोर। बेखौ जोंहा गेदेमा रनजित सारानो बुंनाय बाथ्रा बियो। दा नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौ नायनानै ला। आंनि नसुंसेनिनो माबानि कनस्टिटुएन्सिनि सासे एमएलएआ बुंदों, माने बिटिआरआ बिटिसिआनो नामल' सोलायदों होननानै। न' डाउट बियो आन्डार दा 6 शेड्युलनि गेजेरजोंनो जालांदों, खिन्थु बिथाङा एक्सक्लुसननिल' बाथ्रा बुंदों, इनक्लुसननि बाथ्राखौ बुङाखै। नंखायनो आं बिथांखौ खावलायबावदों, मडेलिटिखौ एसे फरायबावदो, रायजोनि सिगाङाव एक्सक्लुसननि बाथ्राखौ इनक्लुसननि बाथ्रा बुङालासिनो मिस्टेक एबा मिसकनसेपसन एबा मेसेज हरा। आं बेखौसो बिथांमोनखौ खावलायदों। सैथोनिफ्राय मालाबाबो जानगारना थानो नाङा नोंथांमोना। नेगेटिभ पजिटिभ नोंथांमोना जुदि क्रिटिक्स खालामनो नागिरदोंबा नेगेटिभ पजिटिभ बथ साइड स्टाडि खालामनानै रायजोफोरनो मेसेज होनायखौ जों लुबैयो। मोनसे खोन्थाखौ आं बिथां एमएलएनिसिम, आं नामखौ बुंलिया, राजाफ्रा गासैबो मिथिखादों, जाय बिथाङा बिटिआरनि एकर्डनि सुक्तिनि माबानि बाथ्राखौ लानानै, माने दफानि बाथ्राखौ लानानै इनक्लुसननि बाथ्राखौल' बुंदांदों। आं बिथांखौ मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों, नोंथांनिनो कनस्टिटुएन्सिनि सिङाव थानाय, बिटिसिनिफ्राय बाहेरायाव थानाय नोंथांनिनो नसुंसे गामि दङ। आं बे गामिनि नामखौबो नोंथांनो बुंनो लुबैलिया। बै गामिनि रायजो राजाफ्रानो बिथांमोनखौ हमथों, क्लियार जागोन। बे गामिखौ नोंथाङा मा इनक्लुसिभ जाजानो लुबैया नामा? बेवहाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो सुक्तिकारिफोरनि गेजेरावहाय जोंनि मोजांनि थाखाय माखासेखौ दाननानै माखासेखौ सोदेरनानै मोनसे गोग्गो बिटिआर सोमजिनो थांगासिनो दङ। बे सोमजिनो थांनाय एबा दाफुंनो थांनायनि बेलायाव नोंथाङा ओरैनो नागारलांनायनि बाथ्राखौल' बुंनानै सोनायनि बाथ्राखौ मानो फोरमायदिया, बेखौसो आं नोंथांनाव खावलायदों
एबा सोंदों नोंथाङा हायोब्ला नेक्स्टआवहाय क्लियार होनायसाय इनक्लुसना मा एक्सक्लुसना मा दा बेयाव सारा गावनो बुंदों बेयाव इनक्लुजन आरो एक्सक्लुजननि खोथासो बुंदों नङा होमबा ना बियो बिटिआर इलेक्शननि बिटिसि इलेक्शननि एसे सिगाङाव बुंनाय बाथ्रा बियो जियानो जा बाथ्राया उन जा सिगां जा गोजाम जा गोदान जा नङा होमबा दा जोंना बे गामि दानख'नाय सोसननाय बाथ्राया खामानिया जोबागौ मानि बियो गोदानानो जानांगोन बेखौ जों सावरायनो हायो नङा होमबा ना बेनि थाखायनो आं बुंदों आरो दा एक्सटेनसन गैया होननानै नोंथांमोना मोनथिबाय गावनि खुगाजोंनो दा बिनि गेजेराव जोंहा आबोबनि मावथि जाय जोंहा रैसुमै मोसाहारि मेडाम बिथाङाबो बे इनक्लुजन एक्सक्लुजन आरो एक्सटेनसननि बाथ्राखौनो मोजाङै बुंदों बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लादो दिनै जितु 2020 सननि 27 जानुवारियाव जि एकर्ड जाबाय जायखौ जों दिनै बिटिआर एकर्ड होननानै बुंनो नागिरो बे एकर्डनि गेजेरजों जितु क्लजफोरखौ सोनानै हरदों जेरै थाखानाय गामि दानख'नाय बा जों दिनै लुबैदोंमोन जे गोदान एकर्ड माबा मोनसे जायोब्ला जोंहा सिमाया बारायनांगौ दिनै सनितपुर गहपुर लखिमपुर बिश्वनाथ सारियालिनि खोथा फैदों धेमाजिनि खोथा फैदों बर'फ्रा जेराव जेराव दङ बे एरियाफोरखौ जोङो सोसननोसो हानांगौमोन नाथाय जों दिनै नुबाय बे एक्सटेनसन होननाय सोदोबा दिनै बे एकर्डनि एमअएसआव गैया बेनिखायनो जोंहा दासिमबो माने सन्देह दङ थारैनो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंनाय बायदि जे बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथाबो जे बे बिटिसिआव बा बिटिएडिआव बा बिटिआरआव हाबगोन होननाय खोथायाव जोंहा दासिम फोथायनाय गैया खारन जोङो ब्लेक एन्ड व्हाइट गभर्नमेन्ट बा जोंनि सिगनेटारि ग्रुपफोरा माबा मोनसे इनिशिएटिभ लानाय बा बेखौ बारायनायनि माबा मोनसे जि नाजानाय बेखौ जों दिनैसिम नुवाखै बा आरो जोङो जितु प्रेक्टिकेलि मिथिबाय दिनै कमिसननि मानसियाबो बुंदों जे एकर्डआव जि दङ आं बेखौसो मावनो हागोन होननाय दैट मिन्स जोंहा बे एकर्डआव जिहेतु सिमा बारायनायनि खोथायानो लिरनाय गैया बेयाव लिरनाय दङ जे जोंहा थाखानाय जितु बिटिएडि एरिया बिनि कन्टिगुवास जिफोर गामि थागोन मेक्सिमाम बर' मानसि थानाय बेफोरसो इनक्लुड जागोन आरो जायफोर नन बर' बा नन ट्राइबेल मानसिफोर मेक्सिमाम 50% बारा जि गामिफ्रा दिनै बिटिसिआव बा बिटिएडिआव हाबनानै दङ बे गामिफ्रा दानख'जागोन होननाय खोथाया थारैनो जोंनि थाखाय गिथावथाव दा गासैबो भिडिअआव माखासे बाथ्रायाव बे एक्सटेनसन होननाय सोदोबानो गैया अब्ला सनितपुर आरो बिश्वनाथआ हाबखानाय नङाखौ आं रोखा मोनबाय आरो आंनि फारसेनिफ्राय हाबनाय नङा जुदि इनक्लुजन आरो एक्सक्लुजननि गेजेरजोंनो सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर धेमाजि बारायलांनो हायोब्ला बेवहाय आंहा गोबां रंजानाय दङ नाथाय जुदि बेजों हागोनखौ आं सानाखै मानो होननानै बुङोबा एरियायाव थानायखौसो दानख'गोन एरियायाव थानायखौसो सोसनगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो दा बे बाथ्रानि गेजेराव जोंनि जेसेबां बर'नि आफादफोर दङ सनितपुर बिश्वनाथनि जायफोर बा आफाद रायजो राजा नोंथांमोना सोंनो हायो कुइसन खालामनो हायो बिटिआर गभर्नमेन्टनाव जे इनक्लुजननि गेजेरजोंनो सनितपुर बिश्वनाथखौ सोनो हागोन ना हाया नैबे बाथ्राखौ आरो दा बेखौ सोंनो हायो गासैबो सोंनो हायो सोंनाया गिदिर खोथा नङा होमबा दा सोङालासिनो थायोब्ला बेनिफ्राय इन्टारेस्टिं आरो मा थाबावगोन नङा होमबा ना सोंथारनांगोन आरो आंनिफ्राय बा आंनि फारसेनिफ्राय जा सानदों बे दा नोंथांमोना मिन्थिबाय नोंसिनि मेगनजों नुबाय खोनाबाय जे इनक्लुजना मा एक्सक्लुजना मा आरो एक्सटेनसना मा बे बाथ्राखौ दा एक्सटेनसना जोंहा बिटिआर एकर्डजों गैया रायजोफोर दा आं माने हाबसनगोनखौ आं इनक्लुजननि गेजेरजों हाबगोनखौ आं आसा मोनाखै जुदि हाबोब्लाथ' मोजांनि खोथा जाय गोबां बिमा बिफा गाव गावनि गथ' गथायखौ जिउ बावनो हरदों नङा होमबा ना सनितपुर बिश्वनाथनिफ्राय नट अनलि सनितपुर आरो बिश्वनाथल' बिनिफ्राय लखिमपुर धेमाजि गासैबो नङा होमबा बे आरो दा हाबथारनांगौ आं डिमान्ड खालामो आंनि फारसेनिफ्राय बे भिडिअखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनो फोसावनो होननानै बानायदों आरो बेनो आंनि जोबथा बिनि सायाव सावरायनाया बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों जे बर' हारिनि